जेला मोनसे सरकारा एबा गभर्नमेन्टआ गोख्रों जानो हायो होमब्ला गोबां रायजो राजानि थाखाय मोनसे स्पष्ट सिद्धांत लानो हायो, गोख्रों डिसिसन लानो हायो। होमब्ला रायजो राजानि अभाब अभियोगा पुरन जायो। आरो मोनसे जिनिसखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि गेजेरजों जे राजनैतिक भाबै जोङो जुदि गावनानै थायोब्ला, विभाजन जायोब्ला बेवहाय एसे अराजक जायो, बिशृंखल जायो, अशान्ति जायो। बेवहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया। गतिके आयफा रायजो राजा जेसेबां दङ जोङो ज' जानि, खौसे जानाय, ज' जानाय, गोरोबलायनाया रावनिबो थाखाय बे खथि नङा। बयनिबो थाखाय बे मोजां, गोजोन, बयनिबो थाखाय बे मोनसे मंगल आरो मोजां। जेला मोनसे सरकारा एबा गभर्नमेन्टआ गोख्रों जानो हायो होमब्ला गोबां रायजो राजानि थाखाय मोनसे स्पष्ट सिद्धांत लानो हायो, गोख्रों डिसिसन लानो हायो। होमब्ला रायजो राजानि अभाब अभियोगा पुरन जायो। आरो मोनसे जिनिसखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि गेजेरजों जे राजनैतिक भाबै जोङो जुदि गावनानै थायोब्ला, विभाजन जायोब्ला बेवहाय एसे अराजक जायो, बिशृंखल जायो, अशान्ति जायो। बेवहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया। गतिके आयफा रायजो राजा जेसेबां दङ जोङो ज' जानि, खौसे जानाय, ज' जानाय, गोरोबलायनाया रावनिबो थाखाय बे खथि नङा। बयनिबो थाखाय बे मोजां, गोजोन, बयनिबो थाखाय बे मोनसे मंगल आरो मोजां।